भिडिअखौ फुरायै नायदो दिनैनि बिएम सेटआप ओपन खालामनायखौ। गाइस जों दायो ओपनिं स्टार्ट खालामगासिनो दङ। नै बेयाव बेलुन चेयारफोरा बेयाव दंसै, डाइनिं टेबोल, भिआइपि चेयार आरो नै गोबांनो डिजाइनिं खालामगासिनो दं। दाबो डिजाइन खालामनाय जोबथ'वाखै, सिङाव खालामदों। बिथोराव गोबां लेक्चार दं। जोंहा आब' फुजि सफैबाय, बर'नि मुंदांखा फावखुंग्रि। आलासिया थाबद्राय सफैद्रायदों। थेंक इउ सो माच आब' फुजि, नोंथाङा जोंनि स्टुडिअ'आव फैनायनि थाखाय आं इसोरखौ फुजिबाय। लोगोसे लामायावबो आं अबंलावरिनि माखासे नियम निथिखौ फालिनानै खुलुमबाय, बरायबाय। आरो आं आब' फुजि बसुमतारीखौ माखासे खामानि माने बमा सावनाय आरोना बेखौ होनानै गोबां गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफ्रा फैदों आरो फरायसाफोरा स्पेसियलि थेंक इउ। बे नैबे केक जाबाय, बेखौ दिनै हानायनि। आरो मोनसे बाथ्रा बुंनो, साखाथि बिखाथियाव थानाय रायजो राजाफ्रा सोरबा फैनो बिराद आसा दंमोन जाहैदों। आं खिन्थु माइकआव खावलायखादोंमोन, आङो बुंखादोंमोन, बाट बिथांमोना फैयासै। आरो उनावहायसो फैगौमोन होनबाथ' बहा जानो, नङा होमबा? स' जों आब'खौ आं बरायबाय आरो नैबेयावहाय रेबगन हानो थाखाय खावलायनाय जाबाय। सिगांग्रो आब'आबो दै सान्थि बायदिसिना सारबाय आरो बिनि उनावहाय हासिगोन आरो अपेनिं खालामसिगोन आरो। गोजोननाय जासियो आङो जोंनि बर' हारिनि मुंदांखा आब' फुजि बसुमतारीखौ, जे नोंथाङा आंनि हांख्रायनायावहाय इसोरनि अननायजों नोंथाङाबो नुजाथिफैनो हाबाय आरो बे खामानिखौ मावनो हाबाय। थेंक इउ बुङो आङो बासुगाव हाई सेकेन्डारिनि माखासे फरायसाफोरखौ, जायफोर जोंखौ मदद खालामफैदों। बेवहाय माखासे फरायसाफोर दङ, माखासे सोरबा रायजो राजाफोर दङ आरो बिनि थाखाय नोंथांमोना जे नुजाथिफैनो हाबाय, बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों जेसेबांखिनि मान बावनो हायो आं बेखौ बावनो हाबाय। जेसेबांखिनि आंहा अखाद दङ, दिनै जों बेवहाय केक हासिगोन। ओमफ्राय बेवहाय केक हाखांनायनि उनाव जोङो माखासे बेवहाय सावरायबावगोन आरो दारै बेवहाय आङो केकखौ हारसिंबो हाया, आब'खौबो लाफानोसै। सासे आब'आ जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि, बे हिसाबै आं आब'नि आखाइजोंबो बेखौ हानो सानबाय। स' दायो जों जागायजेननोसै, नङा होमबा? जों दै सान्थिजों सिगांग्रो बयखौबो बेवहाय बे इसोर थानाय जायगायाव आं बे बयखौबो एसे गोथारखा बयबो, बे मोनसे नेम निथि, नङा होमबा? बिनि थाखायनो बुंनाय जाबाय, गाज्रि मोना आरोना। बेयाव दिनैनिफ्राय इसोर दंसै। ओमफ्राय बिनि उनावहाय केक हानांसिगोन। दायो केक हानाय सम। नैबे जाबाय बिएम सेटआप चेनेलनि लग'। केकआव होदोंमोन डिजाइननि थाखाय रायजो राजाफोर, आरो लोगोसे दायो ममबाथि लगायदों आरो दायो जों केकखौ हानो थाखाय रेडि। नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। गोबां गोजोननाय मोनमारदों आं दिनै, आरो आंनि गोसोआ स्टेप बाय स्टेप जायफोर आं सानदोंमोन बेफोरो आवगायलांगासिनो दङ। केन्डेलखौ दायो खोमोरसै दै।
So thank you. So गोबां रायजो राजाफोर नै दिनै केक हाबाय आब'नो दौबाय माने केकखौ आरो फंबायनो So दायो रायजोफोरजों दिनैनि बे प्रग्रामखौ बेबायदिनो खुंलांबाय आरो दायो मोसानाय हिनुजा बिनानाव दाख्लैबावहाय जाय जोंखौ मदद खालामदोंमोन बे बिनानावा गोबां मोजां मोसागोन ससे आं क्लिप्स होनानै होनोसै बिथांनि मोसानायखौ मानो होनबा खेबगिरिफ्रा मोजाङै फुरा क्लिप्स लाजोबनो रोङासै जायनि जाहोनाव बिराद दुखुनांथाव आं बाथ्रा फोरमायो नोंथांमोना नायदो मोसाखांबाय रंजाखांबाय दायो जों आब'खौ बिदाय होनो नागिरबाय आब'आबो गोबां बिजि बेहाबो थांफिननांगौ स' थेंक इउ स' माच आब' ड्राइभाराबो आंनो आजिखालि हिनजावफ्रा गासिबो खामानि मावनो हाजोबो आजिखालिनि हिनजावफ्रा बिराद गरम आब' एसि सालायनांसिगोन नोङो माब्लाबाबो गाहायाव थानो नाङा हिनजावफ्रा माब्लाबाबो गाहायाव थानांगौ जाय आब' फुजि बसुमतारिनो आब'आ गावनो गारिखौ सालायनो रोंखायो ओमफ्राय दायो आब'आ गारिखौ फिदिंदों ओमफ्राय बिथाङा थांफिनसिगोन आरो बेनो बिदाय आरो जोबनाय जासिगोन थेंक इउ खेबसेबाव